लोगोफोर मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ दा 10 रिंगा जानाय लोगो लोगो सेबाया फोसावसिगोन आरो जोङो वेबसाइटनि गेजेरजों नायनो हासिगोन। बेनि सिगांनो सेबाया आसामनि बबे बबे जिल्लाया बेसेबां पार्सेन्टेज एबा जौखोन्दो मोननो हादों आरो जौखोन्दो लानानै उथ्रिनो हादों बिनि फारिलाइखौ फोसावबाय। लोगोसे टप 10 आव सोर सोर जायगा आवग्रिनो हाखो बेखौबो सेबाया फोसावबाय। दुखुनांथावदि जोंनि बर' हारिनिफ्राय सासेबो बर' फरायसाया सेबानि फोसावजानाय टप 10 नि लिस्टआव सासेबो जायगा आवग्रिनो हायाखै। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव आं नैबे मोनसे भिडिअखौ लाबोदों। बिटिआरनि जोंनि गंब्रै जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरिनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ माबायदि पार्सेन्टेज मोन्दों बिनि सायाव आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। गिबियाव दङ बाक्सा जिल्ला, गासै आनजाद होदों 13,123। ओमफ्राय सेथि मासि मोननो हादों 2,225। नैथि मासियाव दङ 3,890। थामथि मासियाव 2,624। ओमफ्राय बाक्सा जिल्लानि मेट्रिक आनजादनि पार्सेन्टेजआ जाहैबाय 66.59 जौखोन्दो। ओमफ्राय बेनि उनाव दङ चिरां जिल्ला। चिरां जिल्लायाव गासै मेट्रिक आनजाद होदों 8,360। सेथि मासि मोननो हादों 749। ओमफ्राय नैथि मासियाव मोननो हादों 1,462। थामथि मासियाव मोननो हादों 654। बिनि जौखोन्दोआ जाहैबाय उथ्रिनाय जौखोन्दोआ जाहैबाय 34.27 जौखोन्दो। चिरां जिल्लाया मिथिनाय बायदिब्ला आसामनि गेजेरावनो सबसे लास्ट। ओमफ्राय दङ क'क्राझार जिल्ला, गासै आनजाद होदों 4,540। सेथि मासियाव दङ 1,275। नैथि मासियाव दङ 2,880। ओमफ्राय थामथि मासियाव दङ 2,737। ओमफ्राय जौखोन्दोआ जाहैबाय उथ्रिनाय जौखोन्दोआ जाहैबाय 47.40 जौखोन्दो। ओमफ्राय बिनि उनाव दङ उदालगुरि जिल्ला। उदालगुरि जिल्लायाव गासै मेट्रिक आनजाद होदों 11,058। ओमफ्राय सेथि मासियाव मोननो हादों 1,320। नैथि मासियाव दङ 2,331। थामथि मासियाव दङ 1,491। ओमफ्राय उथ्रिनाय जौखोन्दोआ जाहैबाय 46.50 जौखोन्दो। बेबो जोबोद गाहायाव आरो बाक्सा जिल्लाया हाइस्टआव थांदों। ओमफ्राय बेखिनियानो। ओमफ्राय रिजाल्टआ 10 रिंगा जानाय लोगो लोगो नायनो हागोन वेबसाइटनि गेजेरजों। वेबसाइटआ मोनबा 6थासो दङ। sebaonline.org आवबो नायनो हागोन नोंथांमोना मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ।